बिपिएफआव थायोबा नोंनि हाखौ दानगोन होननानै आंखौ खेबनै जाबाय दम होनाया। इउपिपिएलजों लोगोसे जोंहा एबसुआबो सापर्ट दंदेरो। दा एबसुनि मानसियाबो आंखौ बुंदों, बिनि थाखायनो आङो दुखु मोनदों। एबसुआ बेफोरबायदि सापर्ट थानाङामोन आरो। बिपिएफआव थायोबा नोंनि हाखौ दानगोन होननानै आंखौ खेबनै जाबाय दम होनाया। मानगोनां जोंनि गोजोनपुर गामिनि जोंहा राजनितिक हान्जानि जोंहा बेयाव नुजाथि फैनो हानाय, जोंहा थांनाय एमएलए फैनायाव जिबायदि जोंनि बिपिएफ हान्जानि फैनायाव लाजि फोनांबाय, बेजों लोगोसे आंखौबो लाजि फोनांदों। बा आंनि न'आवबो थांनानै माखासे इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा मानसि फाथायनानै गावजों गाव आंखौ दमहैदों हानि थाखाय। दा जोंनाथ' हाया जायाखै, बे जायैनि थाखायनो नोङो बिपिएफआव थानो ना इउपिपिएलआव थानो, बिपिएफआव थायोबा नोंनि हाखौ दानगोन होननानै आंखौ खेबनै जाबाय दम होनाया। बिनि थाखायनो आं दिनै बे बड'लेण्ड निउसाव आङो बुंनो गोनां जादों। दा बिथांमोनहा बिदि बुंबाय थायोब्ला आङो उनाव बिथांमोननि थाखाय आङो माबा मोनसे राहा लानाय जागोन। बिनिखायनो दिनै राजनितिकआव थानानै जोङो गावबागावनि मुलाम्फानि थाखाय बा जायजों मोजां मोनो, जोंहा बिपिएफ पार्टियाबो जोंनि बर' हारिनिनो आरो इउपिपिएल पार्टिया बर' हारिनिनो, बेयाव जों गावबागाव मोन्थाय दं। बिनि थाखायनो जोङो बिपिएफखौ सापर्ट खालामदों। आरो जोंनि गावबागावनि जाहाथे एरियानि नायनाय नायैनि खोथा थायो, लिडारफोरनि खोथा थायो, बिबानगिरिफोरनि खोथा थायो। बिसोरखौ जायखौ मोजां मोननानै जों जेराव थादों बेखौ जोंखौ थानो हो गोजोनै। आरो बेफोरबायदि डिस्टार्ब खालामबाय थायोबा जोङो उनाव जाय मानसिया बेफोरबायदि खालामबाय थायो, बुंहैबाय थायो आंनि न'आव, आं बिसोरखौ आयेननि राहा लानाय जागोन। जाहाथे हानि थाखायनो आंखौ बिदि बुंगासिनो, आं बेखौ सैज्य खालामनो हायाखै आरो। बिनिखायनो आं दिनै बड'लेण्ड निउसनि गेजेरजों रायजोफोरनिसिम खावलायहरनाय जाबाय आरो बिथांमोनखौबो जाहाथे नुनानै बिथांमोनाबो नुयोब्ला गावखौनो साननानै जाहाथे मोजाङै साननानै नायनानै जाहाथे बुङो उनाव। बिदिखौ आंखौबो बुङो आरो गुबुनखौबो बुंनाय खोनादों आङो। आंखौनो खेबनै जाबाय आरो गुबुनखौबो बिदिनो बुंनाय खोनादों। आरो जोंहा बेजों लोगोसे इउपिपिएलजों लोगोसे जोंहा एबसुआबो सापर्ट दंदेरो। दा एबसुनि मानसियाबो आंखौ बुंदों, बिनि थाखायनो आङो दुखु मोनदों। एबसुआ बेफोरबायदि सापर्ट थानाङामोन आरो। गोदोनिफ्रायनो एबसुआ बेफोरबायदि सापर्ट गैयामोन। दानि समावसो आङो बेफोरबायदिखौ सापर्ट मोनदों। इउपिपिएलनि समनिफ्रायसो एबसुआ सापर्ट होबोनायखौ आं नुनो मोनदों। नाथाय एबसुआ जेनेरेलनि जानानै खामानि मावनांगौ। बिदिबा जोङो उननि गथ' गथायखौ माबोरैयै जोङो मोजां खालामलांनो हागोन। दानिफ्रायनो एबसुआ बिदि मोनसे राजनितिजों लोब्बा थानानै बेफोरबायदि मावोबा, सोरखौबा दम होयोबा, जों उनाव सोरखौ मा बादा होनो हानो। गावजों गाव अर सुनानैसो होनाय जायो, सिरि सिरि थुलुंगा होबाय थायो। आरो जेसेबांखिनि भट होयो बेयाव जों गोदोनिफ्रायनो होबोबाय थादोंमोन। आरो बेफोरबायदिनो एबसुआबो सापर्ट होनायखौ जों होबोबाय थादोंमोन। ओमफ्राय दा जों बेफोरबायदि सापर्ट होनायाव जों थानानै जेबो जोङो बेयाव माखासे दैदेनगिरि, राजनितिकनि लिडार बा एबसु लिडार बिसोरसो गावसोरसो सोर खामानिखौ मावो। आरो बिनि थाखायनो जोङो जेबो मोनैनि थाखाय जों दा बिपिएफ हान्जायाव ओंखारदों। आरो जोंखौ बेफोरबायदि ओंखारनायावबो जाहाथे जाद्रायै जों हा हुखौ दानगोन बा बायदिसिना बिपिएफ हान्जायाव ओंखारोबा गोबां दम होनायनि थाखाय जोङो मोजां मोनाखै। दा बिनि थाखायनो जोङो खावलायदों जाहाथे मोजां सानलाङो। गासिबो बर' हारि, जों बर'निनो फिसा, बर' बिमानिनो बयबो। बर' हारिया बिदिबासो जोङो खौसेयै थांबासो मोजां जागोन। आरो बिदिनो जोङो गावजों गाव बेफोरबायदिनो सापर्ट गैलाया, नांलाय खमलायबा जोंनि हारिया जोबस्रांगोन। ओंखायनो साफ्रोमबो जोङो जाम्बा जाम्बियाबो साननानै नायनानै जोङो गावनि हारिखौनो गाव साननानै जोङो बयबो गावनि मोन्थायखौ बे आसि मोनसे भटखौ होनानैनो जोङो जै खालामनानै मोजां सालायजानो लुगैयो। जाय दैदेनगिरिया देरहायो, जोंहा बिपिएफ आरो इउपिपिएलनि हान्जायाव मोनसेल'सो देरहागोन। जाय पार्टिया देरहायो बेखौनो जोङो मोजां सालायलांजानो लुगैयो। बेनिखायनो जों मोनसे जों बिपिएफ हान्जाखौनो सापर्ट होनानै जोङो मोजां सालायलांगोनखौ जों आसा खालामदों आरो। आं बेखौनो बुंनानै निउस नायगिरि बिथांमोननिसिम आं निमाहा बिनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय।